आंनि सानस्रि नोंनि मोन्दांथि। गोसोआ नाजाब्ला रावबो होबथानो हाया। थांखिया गोराबा जेननाया फैनाय नङा। बिबारा समायना नाथाय नोंनि गोसोनि मोजांनिख्रुइ समायना नङा। बेरे बिदैया गोदै नाथाय गोदैसिन जानो हाया बिमानि रावनिख्रुइ। सिमां नुनाया फेलें जानो हागौ नाथाय फेलें जानो हाया नोंनि थुनलाइ सोरजिनि सानस्रिया। देहाया लोमजानो हागौ नाथाय लोमजानो हाया थांखिया। रां रुफाया गोनां खालामनो हागौ नाथाय गोसोआ गाज्रिबा गैजारोङैयासो साबसिन। लोगोआ फोथाय खेबस' खालामनो हागौ नाथाय नोंनि लोगो बिजाब रेबगना फोथाय खेबस' खालामा। जिउआ खनसेल' मोनो नाथाय जेंनाया गले गले मोनो। जाय बेखौ सौसिगोन बेसो जागोन सुबुंथिनि नेरसोन। खन्थाइ लिर नाथाय दा लिर नोंनि जिउनि मोजां डायरि। गोसोआ लोमजाबा नोंखौ थगायगोन नोंनि सानस्रियानो। खन्थाइखौ लिरदोंमोन आरो आवरायदोंमोन अमृत खेरखातारिया।